neng jorak ke bang rombai IPF ti dong furu neng thango tini po thango ngai jorak kasi tu nuk train ho kai thang public hai ge ngai tini ka bum hai ge thanai tai tini ang thangla ka karani norok joton sabelo sorirok hamthaya ambo musumani no kai dol ro joton solaimani haipano sorry hamiani bagai lokal lama orde rogo sorirok hamiang to problem ni bagai ang taklai flight bene thangsinai haipano je thangnai rok no nairegi ro hornan bagai tini phaimani se ngai je thangnai rok no amono koyo je kaham krungkai thangloi kaham krungkai kifili phainani etai जों डिसिप्लिन मेंटेन खायो खरकसा बायते खरकसा सुबालायै न जों दिल्लीआव सिनि ग्रेटर तिप्रालेन्ड सारानि बागै थानांनि उंथुं ते जों अमब कयनानि मुसुङो सुरु तिनि ट्रेन बाय थानाय रक्सिमिया ते फ्लाइट बाय थानाय रक्सिमिया त्रिपुरा हास्तेव त्रिपुरा सारक NaiywiTongnairok गोबांमा परिनाय सेबक खलायनाय सामुं खलायनाय बिजनेस खलायनायाव माहाय सिनि फादार हास्तेव दङ बरनबो कयनाय जतन फायै सिनि दिल्लीनि जे सिटिं डेमोन्स्ट्रेशन सिनि डिमान्ड थानसा उंगै सिनि त्रिपुरा थानसांगै अ सिनि बुबाग्रानि लिडारशिप पाइथाक सानमुङो जतन फाय सानपायन बागै जत लुकरकनो कयनानि मुसुङ अच्छा सारनो त आगि IPF ti dong furu IPF ti ningi thangmani ga tak po Tripura ma ta phai ga agi IPF ti thangpung bai taw Tripura ma thani ga thangani aw tam buti ha phelai mung ja phelai mung to asuk krei haifano IPF ti thangpuru जों तीनटा बगी रकसे थाङि मानो थेबा तिनि Tripura ma thani ngi बुबाग्रानि लिडारशिप जों पूरा ट्रेन तारमदे कायसा ट्रेन इंजिन पूरा बगी जों रिजार्व खायजाक सेमाना थांपुरु जों कायसा इंजिन बाय 13टा बगी थांमनि ताकलाय इंजिन सह जों 16टा बगी थांनाय गास 16टा बगी न सिनि Tripura माथानि वारियर्स रक TWF रक YTF रक कासावि थांनाय ओंखाय आबनो डिफरेंस जे आमसुक बरक गोबांमान दिल्लीआव थाङै जों सिनि अ हानि बुसारक न जे फियगनानि लामा अ लामाना फियगतानि सिनि बुबाग्रानो जों जतन हामबाय मारियो जे सिनि बुबाग्रा आसुकाय सुबावि दङ जे ट्रेन न थांनानि आजागा दिल्ली थङै जानानि तंनानि बेबाक जों एरेन्ज खालाय रेडि खालाय तनिजा अर देरतेगे 2000 बरक न अमहायके आरो तनि तनानि आबो हायनो थंथंमानि खगिया ओंखाय सिनि खा दङ खाव मुसुमानि बागैसे जों तिनि अम सम्भव बुङो हायनि बागै जत लुकुरकनोबो आं कयनाय त्रिपुरायाव जारा थांगिया दिल्लीयाव थांगिरबो जों मा सुरिलायनाय जे सिनि थांनाय रक वारियर्स रक थाङै गाहाम krungkai किफिलि फायनानि उंथुं ते सिनि दाबि दाक्ति न मानानि उंथुं आबनो जों मा सुरिलायनाय हामबाय बे खनाय माखना खापन दावते बको जों सिन बरं सार एक्सएमएलए नि खुक्तै आ बायकिनो जों नरंग तेबो मांख्लि फुंनान बके साइथुंनाय खथाङा अयमं नरक न फुंनान बके साइथुंनाय नंगै जों बायकिनो yang फुंनान बके साइथु बायनाय लिडार्स माखना गनरग बायकिनो नगै तंखना न तंखुदैनो खथाङा अयमं ga बायकिनो जों तेबो फुंनान बके साइथु बायनाय न बायकिनो सय करिनाय दंगि मुथां टिभिनो